2012 नि टेटआव जानाय टेटआव फैनाय मोनसे कुइसनमोन बियो बेयाव होनदोंमोन 2/3 आरो 5/6 नि गेजेराव थानाय रानजोबथाव अनजिमाया जाबाय दा बेखौथ' गुबुन गुबुन राहायै दिहुननो हायो सोरबाबा बेखौ पइन्टसिम लांनानैबो दिहुननो हायो बा गुबुन मोनसे आदबजोंबो दिहुननो हायो दा आङो मोनसे आदबजों बानायनो लादों बेखौ दा बेयाव नायनो थांबाथाय दा बेयाव मानि गेजेराव जानांगोन 2/3 आरो नैबे 5/6 नि गेजेराव जानांगोन आरो 2/3 आरो 5/6 नि गेजेराव थानांगोन अब्लानिया जों बेखौ नायगोन ओरैबायदि जे नैयाव अपसनफोर जे होनाय दं बेयाव मा होनाय दं जे इयाव होनाय दं 3 माबाखौल' मात्र नैबे रानग्राखौल' नायबानो जाबाय 3 18 आरो 6 होनाय दंना अब्ला नैयाव देरसिना सोरियाव 18आ देरसिन अब्लाथाय नोंथाङा बेखौ गासैखौबो मा खालामना ला रानग्राखौ 19 खालामना ला नैयाव जे 2/3 आरो नै 5/6 नि गेजेराव होन्दों नालाय 3 आरो 6 खौ मा खालाम 18 खालामना ला 18 खालामना लानोबाथाय मा खालामनांबाय 18 खालामना लानोब्लाथाय नैबे 3 मा सानजाबा 18 जागोन 3 जों 6 सानजाबा 18 जागोन अब्लानिया मा जागोन गोजौआवथ' 2 दंमोन ना गाहायनिजों 6 सानजाबनाय लोगो लोगो गोजौनिजोंबो 6 सानजाबनानै ला थिग बिदिनो नैबे गाहायाव 6 दङ इखौ जों मा खालामगोन 18 खालामगोन 18आ देरसिन नालाय गासै अपसनाव नायनानै जों 18खौ देरसिन मोनदों बेनिखायनो 6खौ जों 19 खालामनोबा 18 खालामबा मा सानजाबनांगोन 3 सानजाबनांगोन 6 सानजाब 3 19 अब्लानिया मामोन गोजौआवथ' 5 दंमोन 5जों मा सानजाबनांसिगोन जों जिहेतु गाहायनिजों सानजाब 3 होबाय नालाय गोजौआवबो 3 सानजाबनांसिगोन अब्ला बेसे जाबाय अब्लाथाय बे जागोन ओरैबायदि नैबे 18 जाबाय 3 × 6 18 6 × 3 18 गोजौना 2 × 6 12 आरो इयो जाबाय 5 × 3 बेसे 15 थामहिनबा जों जाय दिहुननांगौ बे मानि गेजेराव जानांगोन बे जानांगोन 12/18 आरो 15/18 नि गेजेराव जानांगोन थामहिनबा गाहायनिखौ जिहेतु समान जाखाबाय नालाय गाहायनिया समान जाबाय नालाय गोजौनिखौल' जों लैखौ लाबानो जाबाय जे मा जानांगोन 12 आरो 15 नि गेजेराव जानांगोन आरो गाहायनिया 18 जायोब्ला दा गाहायनि 18 जाय दंखायो बेखौनो चेक खालामग्रो गाहायनियाव 18 थानाया नै मोनसे अपसनाव दं अब्लाथाय गाहायाव जाय 18 दङ ना बिनि गोजौनिया मा दं बे 13 दं 13आ दा नै 12 आरो 15 नि गेजेराव थायोना थाया बेखौ नाय दा 12 इनि उनाव मा मोनो 13 इनि उनाव मा मोनो 14 मोनो इनि उनाव 15 मोनो अब्लाथाय नै 12 आरो 15 नि गेजेराव 12 आरो 15 नि गेजेराव नैबे 13आ दं बेनिखायनो फिननायाव बे नैबे C नाम्बार अपसनानो जाहैखाबाय आरो फिननाया C नाम्बार अपसन